खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो बयनिसिमबो नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होनो गुरैयै खावलायनाय जाबाय। जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बायदि। दानिया फैदो दिनैनि आपडेट खौरांफ्राव। बाक्सा जिल्ला बरपेटानि संगिता दासनि मेगननि फाहामथाय बिबान लादोंमोन बिपिएफ दोलोआ। भुमिधर दासनि अनजालि बिसाजो 20 बोसोर बैसोनि संगिता दासनि थाइनै मेगननि फाहामथाय होनो रांखान्थि अबस्थाया बांद्राय मोजां नङिलाय बिफाया थांनाय माखासे दानफोरनि सिगां खौरां बिजोंनि गेजेरजों खौरां बिजोंनि जोहै फोसावनायखौ नुना आगुनि बिपिएफ हानजानि गाहाय प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारिया गावनि सेन्ट्रेल आफादनि मावफारिया बिथांमोननि जोहै रां अनसुंथाइनि गेजेरजों गोजौ फाहामथायनि थाखाय नेपालाव लांना दायो मोजाङाव आरो नैथि खेबनि थाखाय आरोबाव हेफाजाब होनो सिगांनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि दुखुथिया बेमारिनि बिफाया हाग्रामा महिलारिखौ गावनि गोसो इसिंनिफ्राय खुलुमनाय अननाय जासिहरनायजों लोगोसेनो गोजोननाय जासिहरनायखौबो हामलायथिनायखौबो जोङो खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय जादों। फैगौ एसएसएलसि एबा एचएस एग्जामनि रिजाल्टनि सायाव बाथ्रा बुंथिदों रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज बिगु बिथाङा। मख'नो गोनांदि फैगौ 16 फेब्रुवारि अक्ट'निफ्राय जागायगोन 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादा। नाथाय जोङो मिथिनाय बादिब्ला मेट्रिक आनजादनि सिगांनो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज बिगु बिथाङा फोसावनाय बादिब्ला फैगौ एकाडेमिक इयार एबा 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव पजिशन एबा रेंकिंनि राहा थानाय नंला। एचएस जोबथा आनजादाव रेंकिंनि राहाखौ दाननाय जागोन-खौ डक्टर रनज बिगुआ बुंथिदों। बबेखानि सरकाराबो रेंकिं सिस्टेमखौ जेबो रोखोमनि गनायथि होआखै। बेबादि रिकगनिशन गैयि मोनसे आयदाखौ मोजां लाखिबाय थानांगौनि गोनांथिनि सोंथि सिखाङा होनना सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज बिगु बिथाङा सुलुङाव फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि जोबथा भटार फारिलाइखौ फोसावबाय। क'क्राझार जिल्ला इलेक्सन अफिसारआ जिल्लानि बेन्दोङाव थानाय गासैबो बिधान सभा बियाबनि जोबथा भटार फारिलाइखौ फोसावनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। 2 नं दतमा, 3 नं क'क्राझार आरो 4 नं बावखुंग्रि बिधान सभा बियाबनि जोबथा भटार फारिलाइखौ फोसावनाय रिपर्ट बादिब्ला क'क्राझार जिल्लानि मोनथाम बिधान सभा बियाबाव गासै 4,52,038 सा भटारफोर दङ। बिनिनो 2,01,023 भटारा हौवा आरो 2,46,015 सा भटारा आइजो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला 2 नं दतमा बियाबाव गासै 1,49,043 सा भटार, 3 नं क'क्राझार बियाबाव गासै 1,41,081 सा भटार आरो 4 नं बावखुंग्रि बियाबाव 4,51,514 सा भटारफोर दङ। बबेखानि 2 नं दतमा बिधान सभा बियाबाव गासै गं 142 पलिं स्टेशन दङ। बेबादिनो 3 नं क'क्राझार बियाबाव गं 179 आरो 4 नं बावखुंग्रि बियाबाव गासै 210 पलिं स्टेशनफोर दङ। बेखौबो मख'नो हायोदि जोबथा भटार फारिलाइ फोसावनायाव गासै 860 सा भटार बांनायखौ जोङो सुलुङाव मिथिनो मोन्दों। गुवाहाटि जिल्ला बिजिरसालिनि बिजिरगिरिया बुधबारखालि मोनसे बिजिरनाय होनानै सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पक्स' आयेननि जोहै सासे दायनिगिरि सुबुंखौ हमनानै 25 बोसोर जेलनि साजा फोसावदों। जोङो सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बे जाथाया 2021 मायथाइयावनो जादोंमोन।
बा जानायमोन आरो बेनि दायनिगिरि सुबुंखौ साहिदुल इस्लाम होनना मिथिनो मोन्दों। मिथिनाय बादिब्ला बियो गावनि नसुंसे न'आव भारा थानाय सासे 7 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। साहिदुल इस्लामखौ गुवाहाटी सालमारि पुलिस थानायाव केस नाम्बार 536/2021 आरो पक्स'नि 6थि दफानि गेजेरजों दायनिगिरि हमनाय जादों होनना जोङो मिथिनो मोन्दों। बेनि अनगायैबो साहिदुल इस्लामखौ बिजिरसालिया दुखु जानांनाय सुबुंनो 10,000 रां जुरिमाना होनांगौनि बिथोन होदों आरो बै रांखौ जुदि होनो हायाब्ला 3 दाननि थाखाय जेलनि साजाखौ फोलावनाय जागोन आरो पक्स'आ जिल्लानि खुंथाय आफादखौ दुखु जानांनाय सुबुंनो 2 लाख रां नोगोद जुरिमाना रां होनो बिथोन होनायखौबो जोङो सुलुङाव मोनबावनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअ'आ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबाय। थेंक इउ फर वाचिं।